खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 27 मे 2026 मायथाइ एबा 12 जेठ दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि गावारि फोथायनायाव मोनसे मख'जाथाव बांनायखौ नुनो मोनगोन। गोदान बिबानफोरा नोंथांखौ गोसो गुदुं खालामगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरखौ बाख्नायथाव जानो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमानिफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। गोनांथि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। बे साना थुलुंगाखांनाय आरो जाफुंसारनायनि इसारा होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों मुगा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। न'आव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा थागोन। गोजाम जेंनाफोरा लासै लासै गोमोरलांनो हागौ। साननानै रां बाहाय। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। माबा मोनसे गोदान बायनो हायो। खामानियाव दिदोमथि थाबाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सावरायनाया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ इयुनाव मुलाम्फा लाबोनो हागौ। मावख'आव थालांनाय जायखिजाया खामानिखौ फोजोबनाय जागोन। गोख्रै जायोब्ला खहा जानो हागौ। नखरनि हेफाजाबा फोथायथिखौ बांहोगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। साना गोदान मिजिंजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै नखरारि बिबानफोरा बांनो हागौ। बिमा-बिफानि बोर होनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनाया गोनांथार जागोन। बांसिन खर्सा जानायनि जाथावना दं। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों गोदै सम हगारगोन। गथ'फोरनि जौगानाया गोजोननाय लाबोनो हागौ। खामानियाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। साना गोसोआरि नाथाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गुनफोरा मानसिफोरखौ गोसो बोनो हागोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांनो हागौ। मोनसे गोदान बिथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि रागाखौ दबथायनानै लाखि। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नखरनि सुबुंफोरजों दावबायनो खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ सना गाब। कन्या राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हागौ। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। गोजाम थालांनाय रांखौ मोनफिननायनि जाथावना दं। फिसा-फिसौ बाथ्राफोरनि थाखाय नारसिननाया बांनो हागौ। फरायसाफोरनि दिन्थिफुंनाया साबसिन जागोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। मोनसे गोदान बिथांखिया इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साना गोजोन आरो दावगानाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै जागोन। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोन नुनो मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांखौ गोजोन होगोन। नाङा-फाङा खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। लोगोफोरजों मोजां सम बारहोगोन।
माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना समानथाय आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै फोथायथिजों मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। गोबाव जानाय सानथांखिया सिगांथिं दावगालांनो हागौ। नखरनि सोरनिबा बोसोन लायोब्ला मुलाम्फा जागोन। आन्थोर सुथुरनिफ्राय सांग्रां था। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। धोरोमारि दावबायनायनि बिथांखि लानो हायो। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साना गियान आरो मुलाम्फाखौ दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। मोनसे गोदान सानथांखिनिफ्राय राङारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि आबहावाया धोरोमारि जागोन। गोख्रै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। साना गोहो आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव मान सन्माना बांनो हागौ। न'आवनो गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जानो नाङा। राङारि मुलाम्फानि गोख्रों जाथावना दं। सोरबा गोजाम लोगोआ नोंथांखौ हरखाबनो लोगो हमनो हागौ। मोनाबिलिनि समा रंजाथाव जागोन। साना जाफुंसारनाय आरो गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा लाबोनो हागौ। बिरोंदामिन आरो फालांगिनि बिथिङाव जाफुंसार जागोन। लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। न'आव फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ बांद्राय बुंनायनिफ्राय गोजानाव था। खरसाखौ दबथायनो गोनां जागोन। फरायसाफोरनि थाखाय बे समा गाहाम। सावस्रिया मोजां थागोन। साना मिजिं आरो दावगानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा गावारि खामानिफोराव गोसो होगोन। नखरजों गोसोआरि सोमोन्दोआ बांगोन। गोजाम गोसोखांथिफोरा गोजोननाय लाबोनो हागौ। रांखान्थियारि हालोदाव जौगानायखौ नुनो मोनगोन। गोदान खामानि जागायनो थाखाय समा मोजां। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा गोजोननाय लाबोगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। साना गोजोनजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।